जोबोद गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ रांखान्थि गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे गेलेमु आयदाखौबो जागायजेननायनिफ्रायनो बिथांमोना गोसो होबोदों। मानो होननानै बुङोब्ला गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गाव गावनि जिउखौ दानो हायो, लोगोसे गावनि डिसिप्लिन गावनि देहाखौ थाजिमै लाखिनो हायो। बेनि थाखाय गेलेनाया जोबोद गोनांथार आरो बे बिथिंखौनो नोजोर होनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंबोदों। आरो बुलुर बादायलायनायखौ जोंनि सासे बर'नि बिर जोहोलाव बिथांनि मुङै दोनदों। जों बयबो मिथिगौ जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि मुङै दोननानै बोसोरफ्रोमबो जथुमा जानायाव बे बुलुर बादायलायनायखौ बिथांमोना खुङो। आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय बेखौबो खुङो। आरो बोसोरसालिया जथुम्मायाव मुंख्लं हेलेना आरो गायदे बिथांमोननि मुङावबो काबादि गेलेनायखौ खुंफायो। दा बियो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोंनि गेजेराव बोसोराव खनसे मोनसे गेलेनायनि बिथिंखौ बिथांमोना दानो हादों। मानो होननानै बुङोब्ला नैबे जोहोलाव सोमला बसुमतारी बुलुर बादायलायनाय आरो हेलेना गायदे काबादि बादायलायनाय बिखौ जिल्ला लेभेलनिफ्राय बिथांमोना लानानै फैयो। जिल्ला लेभेलाव गिबियाव कम्पिटिसन जाग्रोयो, बिनि उनाव जाय जिल्लायाव जाय चेम्पियन जानो हायो, आनसलिकनि गेजेराव कम्पिटिसन जानानै जिल्लायाव जाय चेम्पियन जानो हायो बे जिल्लाखौनो नैबेयावहाय सेन्ट्रेलि खुङो। दा बियो जोबोद मोनसे मोजां प्रसेस आरो बिनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महरै आङो साबायखर जासियो। दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौहाय गोजौ लेभेलसिम गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय माबायदि थांखि लादों सारा? जोंथ' गोबां हाबाफारि लादों। गिबियावनो जोङो दायो बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि जिखिनि नांगौ जानाय जोंनो मेन पावार बिथांमोनखौ जोङो थिसनखांबाय आरो जोङो नैबे बाजेट सेसननि सिगां जा केबिनेट जायोब्ला एबा इसि जायोब्ला जोङो मोनसे खामानि मावनो नागिरदों। जोङो जोंनि गेलेनायखौ जोङो बिटिआर ओनसोलाव गुदि फरायसालिनिफ्राय जोङो जागायनो नागिरदों। जोंहा सिलेबासा रेडि जाबाय। गंफ्रोमबो गुदि फरायसालियाव जोंनिफ्राय फिजिकेल इन्सट्राक्टर थांनानै एबा कचार थांनानै गेलेनायनि बिथिंनि सायाव फोरोंहैगोन आरो बेबायदिनो जोङो गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै कलेज लेभेलसिम जोङो गेलेनाय बिथिंखौ जोङो लांनो नागिरदों आरो बेनि थाखाय बेखिनि खामानिखौ जों मावबाय थादों। आरो इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव जोंहा बिटिसिआव थानाय मोन 40 समस्तियावबो जोङो बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङाव रुरेल स्टेडियाम जों गायसननो नागिरदों। इतिमध्ये गंद' रुरेल स्टेडियाम बानायनाया जागासिनो दङ आरो गंद'आ सेलेक्ट जानानै दङ। दा बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि दानि मोन 40 समस्तियावबो जोङो स्टेडियाम बानायनानै इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो डेभेलप खालामनानै जोङो बिथांमोननो गेलेनायनि खाबुखौ होनो नागिरदों। आरो बिनि अनगायैबो जोङो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जि जोंहा एसअपिडि फान्ड थायो बेजों जोङो क्लाब न' लोगोसे गामिनि गेलेग्रा फोथार बेफोरखौ जों फोसाबनाय खामानिखौ मावगासिनो दं। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 763800814 एबा
6003494371 आव फोनांजाब खालामदो।